ओमफ्राय गिबियावनो आंनि अननाय जासिबाय फेसबुक नायबानो खालि मिथि नार्जारिनिल'सो ओंखारो इउटुब नायबानो खालि मिथि नार्जारिनिल'सो ओंखारो मा जागोन जोंनि आरो वाट्सएप नायबानो बेल'सो ओंखारगोन मा जागोन आरो गाबोन फेसबुक नायबानो आरो बेल' ओंखारगोन आरो गाबोन इउटुब नायबानो आरो बेल' ओंखारगोन होमबा बे मिथि नार्जारिया हाबा जानो मोना नामा मिथि नार्जारिया हाबा जानायनि थाखाय नोंसोरो बेखौ रायदों आरो मिथि नार्जारिनि हाबा जानायखौ रायदों आरो नामा मिथिया हाबा जानाया मोजां मिथि नार्जारिनि हाबा जानाया मोजां मा रागा जोंनाय मेगन सानाय रागा जोंनाय होमबा मिथि नार्जारिया बुरैनो 50 बोसोर 60 बोसोर 70 बोसोर 80 बोसोर बुरैनो थाबाय थानांगौ नामा होमबा हा मिथि नार्जारिया दायो खै बोसोर जाखो माने 30 बोसोर 40 बोसोर 50 बोसोर 60 बोसोर 70 बोसोर 80 बोसोर 90 बोसोर 100 बोसोरहालागै बे हाबा जायाबाबो हुवा लाबाबो बे बुरैबानो थाबाय थानांगौ मा मेगन सानाय मिथि नार्जारिखौल' बखियो बेलेगखौबाथ' आरो बखिया खरा जालालै खरा जाला दानिफोरा सेंग्राफोरा खरा जाला मिथि नार्जारिया हाबा जानायलाय मा जाखो मिथि नार्जारियालाय हाबासो जानांगौ जोंबो हाबा जानांगौ गासैबो हाबा जानांगौ नोंसोरबो हाबा जानांगौ अननांगौ आरो सोरबा बिखौ मेगन सानाय बैखौ मेगन सानाय होमबालाय माथो मिथि नार्जारियालाय मा मिथियालाय मा दाय मावखो मिथि नार्जारियालाय मा दाय मावखो बेथ' जेबो दाय मावाखैना बिसोर जेबो दाय मावाखै खालि मेगन सानाय रागा जोंनाय मा बेफोरबायदि दरखार जाखोलै फेसबुक नायबानो मिथि आरो फेसबुकआव हाबबानो जेनेबा फेसबुकआव हाबबानो मिथिल'सो ओंखारगोन आरो इउटुबाव हाबबानो मिथिल'सो ओंखारगोन खालि भाइरेल बेनिखाय बेफोरबायदिखौ रागा जोंनाङा मेगन सानाङा बे हाबा जानाया मोजां अननांगौ मा बेफोर हाबा जायालाबालाय मा जानांगौसो हाबा जानांगौ बेनिखायसो आंथ' बेबायदिखौ मोजां मोनाखै आं बे मिथि नार्जारि हाबा जानायखौसो आं मोजां मोनदों दे दायो आं भिडिअखौ फोजोबनोसै आं दा गरमनि थाखाय आं लामायाव फैदों आरो दे दायो नोंथांमोना साबसक्राइब खालामाखैब्ला अननानै साबसक्राइब खालामना ला आरो शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम बाय बाय आरो लाइक खालामना हो